लाफासो नामा दे। मबाइल मबाइल बिदि लाजोबनाङा। थ' बेफोर बिबार बाननायनो बिबान। बैराथि जराजों बिहरनाय मालखौ नायो आरो जेनेबा मा लांदों मा लाबोआखै। से खेबबायलां माइखौ हरखाथारबाय थ' गाइस नैबे जों दा गेटआव हाबबाय नै। बोरै 5 केजि बालु दंबाथ' थुबानो जागोन। फाथै गयाबो जाया गयाबो जाया। कालार नुयो। बेनि उनाव गय गनायसे गया राइस खादा फवासे खादा फवासे बिरि मुथाबा बिरियानाय बिरियानाय मारै दा सिखाव सोगोन। जाबायलै जाबाय खनायबाय। लाबोनानै लिरनाय जायाखैबा खनायसेयानो खनायसेयानो। बारा एसे। बिरिया जाबाय। सुनै फवासे। सुनांगोन सुनांगोन सुनांगोन। ओमफ्राय दानाथ' बेयाव जोब्बाय। ओमफ्राय दाना नैबे हिनजावफोरनि माबा बेखौ गावसोर खालामनाय मोदोमनाय फैबाय। ओमफ्राय हौवाफोरनि दंबावो नै जुमाय जरानै। खम जादों बेखौ नोंसोर लोंबा थोबावनायसो ना बियो। 3 लिटार। बेखिनियानो आरो जोंनि लिरनायाव। दाना बेखौ खेवनानै नायदो। खेवद' खेवद' खेवद'। मा थायो बेयावलाय आं नायथारसै। राहुल लाबोयो लाइन लाइन। बै ओमफ्राय बेखौ लांफिनगोन नोंसोरो? दावदै गय फाथै बेयाव गाइखेर थाबाय। गाइखेर दङ गाइखेर गाइखेर। थाखायो औ बेयाव सिनि सापात। गय फाथै जरा। गय फाथै जरा ओइ थिग ओइ थिग दे सापात गय फाथै जरा गय फाथैया थाबाय थाखागोन आरो बैयो सापात सापात। नैबेयाव माबा दं सिनि गय। सापात जाबाय दे। जाबाय दे बिदि फासै बिबार गैया गैया। नांबाय बिबाराव नांबाय। बिबारखौ लाबोनाय जायासै आरो। जाबायलाय ज' जाबाय जोबख्रोबोखायो। जों मावखाय बेखौ मावनाय जायासै, बिबारखौ होनाय जायासै। गय जरा फाथै जरा रानि ब्रह्मआबो बुस्थुखौ लाबोबायना बे गोदोनि सोलिबोनाय आरो साहा फुदुंनानै लोंहोस्रां साहा मुरि होनानै आरो गयखौबो एसे बेखौ बाबा मोना आरो गोजाननिफ्राय फैनाय हिसाबै मोजां फुदुंनाया बाबा मोना फुदुंदो, राननाया जोंनि मानसिया बाबा मोना दाखालि बुंदोंमोन। नियमखौथ' जों मानिजोब्बाय नोंथांमोना।